Abang जिंदाबाद विलियम नजरी जिंदाबाद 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 हमारे जिंदाबाद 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 हमारे जिंदाबाद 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 जय बीपीएफ कदबाई सेंग्रा सिख्ला बोराय बुरै खौसे जानानै बीपीएफ नि मावथि हान्जाजों बीपीएफ नि मावथि हान्जाजों सोरबाफोर थाङा नोजोर होयोब्ला दावखा सिलाया साबनो सानोब्ला जों बोरै सहाय बावनो मेथाइजों सिजाबनाय लोगो लोगो जोंनि दिनैनि मेला जागायगोन नांगौ मन्थ्रियाथ' मोनगोन र' लामा बानायग्रानि ना ओरै बे मा होनो आबाद मावग्रानि नांगौ बिटिसि सरकार दाखांनायनि उनावसो हयथ' बे प्रसेसा फैफिननायनि उनावसो बै माखासे खालामखानाय नैबे खालामबावगोनजों ज' खालामनानैसो बै समाव फाइनाल जायो ओंखायनो गासैबो जोंनि आइजो माहारि बिनानावफोरखौ खावलायो खारन এতিয়া আমাৰ ইয়াত জইনিং এইটো আমি ইয়াত কৰাইব গতিকে যিবিলাকে জইনিং আছে ইয়াতে बे रोखोमनि अरुणोदयखौ दानगोन नै नोंसिना नामा जाखाबाय नोंसिना PMJY नै जाखाबाय नोंसिनि रेशन कार्डआ नै जाखाबाय बे रोखोम जुदि जोंनि पार्टियाव होआब्ला BPF-आव Tidak.